खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 7 जुलाइ 2023 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि सासे सुबुङा मेघालयआव मानसिफोरजों बुथारजादों। मेघालय रायजोनि वेस्ट गार' हिल्स जिल्लानि सिङाव थानाय सिलसिलायाव आसामनि सासे सुबुंखौ गामिनि माखासे सुबुंफोरा मोसौ सिखावनानै सन्देह खालामनानै हमनानै इनाय गाग्लोबनानै बुथारदों। जाथायसालियाव पुलिसा थांदोंमोन, नाथाय पुलिसा सौहैनि सिगांनो बे सुबुङा थैदों। थैनाय बा बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय आइनाल हक, मानकासारनि थागिबि आरो बिहा बेनि सिगांबो सिखाव खावनाय केसफोर, क्रिमिनेल केसफोरबो दंखायोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बुथारसे बुथारनाय गोथै सहखौ खावसे सावथाबनानै प्लास्टिकआव फानफ्रबना दोनदों। उत्तर प्रदेश रायजोनि बासि जारजाराव सानै आइजोफोरखौ बुथारसे बुथारनानै प्लास्टिकनि बेगआव फानफ्रेनानै गारना दोननायाव पुलिसा बोखांनो हादों आरो सानै आइजोनि गोथै सहआ अरजों खावसे खामजोबदोंमोन। बेनि जाहोनाव बिसोर सानैबो आइजोखौ सिनायनो मोननाय जायाखै आरो बिसोर सानै आइजोखौ सोरबा दुथां सुबुङा बुथारनानै गारना दोननानै गामिनि मानसिफोरा सन्देह खालामनाय जादों। उनाव पुलिसा जाथायसालियाव फैनानै गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों, नाथाय दासिमाव सासेबो दायनिगिरिफोरा एरेस्ट खालामजाथ'वाखै। आसामनि हजाइ जिल्लानि सिङाव थानाय मराझाराव पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै आयेननि बेरेखा गथ' लांखारनानै फानहैग्रा 7 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय 7 दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे आइजोबो दंमोन। हमजानायफोरनि मुङा जाबाय बिलाल उद्दिन, आफजाल उद्दिन, नासिर हुसैन, आब्दुल करिम, आजमल हुसैन आरो पारविना बेगम। एरेस्ट खालामजानायफोरनि गेजेराव आब्दुल करिमआ बिजेपि हानजानि सासे दैदेनगिरि होननानै मिथिनो मोननाय जादों। आं नोंखौ सावथुनाव चान्स होगोन, नों आंनो लाख लाख रां होनांगोन। केरालायाव सासे केराला फिल्म प्रडिउसारआ सासे आइजोखौ नोंनो आंनि गोदान सावथुनाव एक्टिं खालामनो थाखाय चान्स होगोन बुंनानै थगाय थसि खालामनानै 27 लाख रांखौ जाख्ल'नायनि जाहोनाव दुथां प्रडिउसारआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। थगायजानाय आइजोआ पुलिसनो केस होखांनायनि उनाव प्रडिउसारआ एरेस्ट खालामजादों। हमजानाय प्रडिउसारनि मुङा जाबाय शाकिर एमके। राजस्थानाव सासे 40 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा सासे फरेनार आइजोखौ जिनाहारि खालामनो थाखाय जर-जुलुम खालामनायनि जाहोनाव मोनसे भिडिअ'आ भाइरेल जाखांनायनि उनाव बे दुथाङा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। जेब्ला आइजो फरेनारआ गावनि हटेल रुम बुक खालामबाय थानाय समाव आरो थांबाय थानाय समाव, अब्लानो दुथां सुबुङा बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। हमजानाय दुथां सुबुंनि मुङा जाबाय कुलदीप सिंह सिसोदिया, राजस्थान रायजोनि थागिबि। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जासिगोन। मध्य प्रदेश पुलिसा सिद्धियाव आदिबासी सासे सुबुंखौ दासमत रावत मुंनि सासे सुबुंखौ हासुलाग्रा प्रवेश शुक्लाखौ एरेस्ट खालामबाय। प्रवेश शुक्लानि आदिबासी सुबुंखौ उदाङै हासुलायनाय भिडिअ'आ ससियेल मिडियानि गेजेराव गोबां गोसारदोंमन। बिनि उनाव प्रवेश शुक्लाखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।